माने इयाव लालायखो इयाव टेबोलाव दोनब्रा आया नोंना बिदि जायो आया टेबोल थानानै माबायनो फिन्दावसो ओंखाम लाना जायो आल्ट्रा मडेल सैयो आल्ट्रा मडेल नोलै गुड मर्निं टु एभ्रिवान वेलकाम टु बैक माय राजु दनसि यूट्यूब चैनल आरो गासिखौबो आंनि फेसबुक पेजआव बैसागुनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आं दिनैनि न'निफ्रायनो भिडिअ मोनसे बानायलांसै बैसागुनि जेरावबो थांनायबो मोनथाराखै जेरावबो थांनायबो जायाखै ओंखायनो माने भिडिअफोरबो लाबोनाय जायाखै जोङो दायो बैसागुनि जों आलासि जानो थांनो नागिरदों मोनसे जायगायावहाय जोङो दायो न'निफ्राय स्टार्ट खालामलांनोसै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागुनि बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय फ्रायबा गामियाव मोसानाय बा रंजानायफ्रा जोब्बाय जानांगौ जों गामियाथ' दाख्लैनो जोब्बाय जों गामिनि माखासे न' हाबनानै मोसानायनि सोमोन्दै बा बैसागुआव मागिनायनि आं भिडिअ लाना फैदोंमोन जोङो दायो थांसै न'खरैनो फेमिलियैनो जोंहा आनैबो थांगोन आनै बिमाबो आंबो जोङो सोरनाव थांगोन न'निफ्राय बेसे गोजानाव थांगोन बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिलांसै ओमफ्राय आरो जोंहानि सोरनि मा जायो बेखौबो आं दाहाय नोंथांमोनाव दिन्थिलांबाय थानोसै नङा होमबा नोंथांमोना जों थांबाय थादो दिनैबो आंनि मोनसे गोदान भिडिअ दे ओइ मागिलायखोलै देब्रा नाराखौ दिनै आंनिया देलायबाय ओमफ्राय आङो दायो जास्ट मोखांखौथ' सुखाबाय आङो दुगैला माने जाबाय अखाबो हादोंमोन नालाय आंथ' बारा देलायनाय माबा गैखाया आंनियानो होनबाय इना गस्ला गानबानो जाखायो होननानै आङो दाबो बिसिनावनो दं माने बोथोराबो अखा हाबाय थादोंमोन नालाय दैनो मोखांल' आं जास्ट सुनानै फैबाय जायखिया थांगोनसै नङा होमबा थांनायनि उनावहाय आं नोंथांमोननो दिन्थिलांसै जोङो माने सोरनि न'आव थांगोन आरो न'निफ्राय बेसे गोजानाव थांगोन नोंथांमोना आंजों थांबाय थादो दिनैबो आंनि गोदान भिडिअआवहाय आंनियानो देलायनाया रेडि जाबायना सोर थांगोन खोन्थादो दाना ओमफ्राय जोंहा मामिजों आंजों बाबाजों थांगोन ओमफ्राय आरो सोर थांफाबावगोन आबु जारबो थांगोन आबु रानिबो थांगोन माला जों दा थांफागोन माने मिथिया माने थांखांबाय मालाय थाङाखैलै थाङाखै दासो फन हरनायखौ नुखाय नामा नों लारायनोलाय ओंखायनो ब्रा थाङाखैना दासो थांनो नागिरदों नंगौलै थाङाखै ठीक आसे लोगोफोर नोंथांमोना जोंजों थांफाबाय थादो दिनैबो गोदान भिडिअआवहाय चलो बिदिबा लेट्स गो रेडि जाबाय नै जोंना आंनिया सिगां गाखोबाय ओरैजाय सासे नै जोंना दाना थांसैलाय रेडि जाबाय बोरै माखासेयालाय फैद' सासेया माने केमेरायाव फैनो लाजियोनो बेखौनो मोजां खोन्थिनो र' आं लाजिग्राखौनो बोरै सासेयालाय राजाया नैबे लाजि जाहैबाय मानो लाजिनांगौ जाखो इया साब्रै जाहैबाय साब्रै आरो सासे दंबायो बोरो मानसियालाय सासेयालाय बेबोथ' लाजिदोंसो खोमा थाखुमादोंनो मानसियाबो लाजिनानै जायखिया थांग्रोसै नङा होमबा बिनि उनावहायसो जोङो खिन्थिनोसै आङो जों सोरनाव थांनो नागिरदों आरो सोरनावहाय आरो सोरनि मा जायो आरो जोङो जायनो फैबाय जौ फैदों गय फैदों हाफारै नोंबो गय जालाय गय जादों सेंग्रा मानसिफ्राबो गय जालायोना थाथ' नोंहा बेनो जाहैबाय न'निफ्राय जोङो साथाममोन ओमफ्राय आरो नैबेनिफ्राय फैलायबाय दायो साथाम सयजन जाहैबाय आं सिङाव हाबगोनसै दायो गारि सिङाव हाबबाय नै जों साबेसे जाखो सिगाङाव सानै उनाव आनैजों साब्रै सयजन सातजन जाहैबाय फैयै न' मोनफैबाय सासे ओंखारगासिनो सानैया साथाम नै सानै सिङाव क्लोब बेनो आरो न'आ नैबे जाहैबाय लामा बे लामानि सेरावनो नै लामानि सिगाङाव फुख्रि मोनसे दङ ओमफ्राय बेसानि न'आ जाहैबाय नैबे आंबो सिङाव हाबनोसै दायो बोरो माखासेयालाय आंबो हाबलांनोसै न'आवहाय मेथाइखौ आंलाय मा मिथिगौ दाना न'आव मोनफैबाय नै सासेया गिलिस हाय मा लादोंमोन आंलाय मा बियो गिलिस मा बियो बिलन मालाय बिलन ए गोजौ गाखोनाब्रा फैदो गाहायाव फैदो
गाहायाव फैदो गाहायाव गोलैगोन बा गोलैगोनलै गोलैगोन ओरैसो हाबग्रोसै आं मा बानायदोंलै नै ओंखाम संग्राया बेनो जाहैबाय नै जों सोरनाव फैदों होननाया मिथियाखैमोन ना सबाय ओंख्रि मोनबाय नामासै दासो खारै होना गोदौगासिनो दं थाव होथ'वाखै दाना जोङो मोनफैबाय दाउखौ ना दाउबो बुथारखाबाय आयु दाबो जोसा ओंखाम आयौ बे जाहैबाय आं दहाय खिन्थायाखैमोन ना बेनो जाहैबाय जेनेबा आंनि हिन्जावनि बिब' बे जाहैबाय जोंहा सालथेनि न'आव फैदों आरोखि जोङो दायो नै मोनफैबाय दहाय खिन्थायाखैमोन आङो बे जाहैबाय जोंहा उगुरियावहाय बिसोर जाहैबाय आंनि फिसाजो गोजा गासिबो बे जाहैबाय फिसाला ओरैजाय फिसाजो बेबो फिसाला जाहैबाय ओमफ्राय सालथेया अबाव थाखोथाय मानसिया अबाव थांखो मानसियालाय हा उनाव आं जायखिया दायो थांसै ओरैजाय सालथेया अबा दासो सायगासिनो दंनो ओरैजाय ओंखायनोथ' जोंखौ जेबो बेदर लाबोना होनना बुंदोंलै मा नाखौ सारखो ना माखो नै ओइलायथ' माथो मानसिया नैलायथ' ओंखायनोथ' जोंखौ माने बेदर लाबोनो होआखै माने इसोरो माने मा जाहैबाय आजिखालि अमाखौबो जाजायाना बोरैबा जुदि बेमार जानानैखौ लाबोफ्लांब्लाथ' आरो सेस जाहैगौमोन नै बेनो जाहैबाय जोंना सालथेया नै नाखौ माने सायखांबायनोसै आरोखि माने आलासि फैबाबो खस्थ' जायो हारसिं मानसि नालाय आजिखालि माने न'निखौ सारबाथाय बिराद खस्थ' जायो ओंखायनो टाउननिखौ हाथायाव बायना लाबोबा मालाय गोदाखानाय लाबोयो नालाय ओमफ्राय ओरैजाय नै आं दिन्थिनोसै दाना अमा फिसाखौहाय वा माथो बिराद गिदिरलै अमा खाथियाव थांजायालै बाब माबायदि गरदों माथो फिसाबो माबाल' सयथा अ सिङाव दं माने बाब माबायदि मानसि बायदि गरदोंलै बा माने साननैसोनि उनाव सोरबा नांगौबा लांफैनो हागोन आरोखि नै बे जाहैबाय उगुरि गामियाव जा बिसालथेनि न'आवनो अमाखौथ' फानगोन जानांगौ बिमायानो जाबायदि गिदिरखा नै माने बिमानि बायदि लाखागोन बे मासे मानैबाबो गोजौआव बिमानाव गाखोनानै उन्दुलायबा मालाय या जोङो दायो मोनफैबाय माने दहाय आं खिन्थायाखैमोन ना बे जाहैबाय उगुरि गामियावहाय जोंहा जाहैबाय बिसालथेनि न'आव आंनिनो माने हिन्जावनि बिब'नि न' आरो बियो सालथेया माने जोंखौहाय फैगोनखौ मिथिखाबाय नालाय ओंखायनो नाखौबो हारसिं सारबाय खोमा इयो हारसिं सारबाय दायो मा जाहैबाय जोङो अमाखौ लाबोनो सानदोंमोन आरोना बेदराबो ओंखारदोंमोन माने बैसागुआ बिराद खम नालाय दबावबा दखान खुलियाखै थेवब्लाबो जोङो सानबाय अमाबो दङ न'आव जुदि बोरैबाफोर बेमार जागोन ना जाया बिस्राबा होननानै ओंखायनो सोंहरखादोंमोन जोङो जुदि बोरैबा बेमार जाबायबायबाथ' उफाय गैयाना ओंखायनो जानला मोनलाखौ जाजाया ओंखायनो जोंबो लाबोआसै आरोखि सोंहरनायखाय दायो थांबाय थादो नोंथांमोना आं दिन्थिलांबाय थानोसै जायाखै जाबाय खोमा जाबाय दा हारसिं आरो अबाव फैदो सालि जाफै मा मोनजाखो गिरिस नोङो मा मोनजाखो मेथाइ आलु मेथाइ नोंलाय आलु मेथाइ मा जाखो बिब' बिनानाव सानैजों मा रायलायखोलै सेराफोरखौ नायदो सोरबाफ्रा माने सेराखौ नायबा बिब' बिनानाव माने मिलाया बायदिसो मोनदों खोमा ना सोर सासेया बिब' सोर सासेया बिनानाव सोरबा मिथियाफ्रा कमेन्ट हरदो आं कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबा आं दिन्थिनोसै सोर सासेया बिब' सोर सासेया बिनानाव सबाय संगासिनो जाहैबाय नै थावाखैना मोजां नुखायाखै ओरैनो गोसो मोननानै कमेन्टआव खारै होबाय दे दाहाय माखासे आरो बैसागु फैनाय हिसाबैथ' बिसोरनाव माइब्रा बिदि दंना गैयाथाय बेखौ एसे दिन्थिनोसै आं दाहाय लोंनाय जानायखौहाय माने एसे लोंसै आरोना बाराथ' लोंखाला थेवब्लाबो बैसागुनि एसे लोङा ना मा जाहैबाय माने गाव बानायनायखौसो लोङो जाहैबाय मालाय बानायनायखौ लोङानो मालायस्रा जाब्लाफोर ना नों मिथिया ঠিক আছে ना थांफाबाय थादोलाय आरोबाव सालथेया नाखौ गोदाखांनानै लाबोबाय हाखांनानै सासे एवबाय फ्राय दुं दा फ्राय एवना जानोसै एवग्राया मारै होगासिनो सासेया मा खालामहैदोंथाय एसे दिन्थिबावनो र' जादों नै बे जाहैबाय दाउ मा जाखोलै बेरदों
जाबायानो जाहैबाय बे खामद्रायबाय मोदोमा बे मोनसेया बेखौ ओरैजाय नै एबार होथारबायानोसै गोमो गोमो बे जाहैबाय माइब्रा बिदै बर'नि न'आव संनाय होथारसै एबार जों जिरायनानै ना सारनायाबो रेडि जाबाय दुगैनानै बे दाउ गोदानानै नैबे जाहैबाय आंनो खर'खौ होलै आं खर'खौ जानोसै दायो नै खर'आ नाया नाखौ होथारसैलाय देलाय साल दे होगोरनि बैसागुनि सेस दै फैदो खर'खौ बैसागुनि नालाय एबारसो ज' जोङो सानैजों बिराद गोबावनि उनाव ना खाथिबाबो लोगो मोनलाया जोंहा खाथिबाव बारा खाथि नङा एसे आलासि जागासे गोजान जाखायो होमब्लाबो माने समनि बेलायावहाय इसिबांथ' लोगो हमलायबाय थानायथ' हाया बा थांलाय फैलायथ' खालामबाय थानो हाया नालाय ओंखायनो दिनै जोङो होथारबाय जां ना जानायखौ इसिनाथ' जेबो गैया नै इसिनाबो दाना इसिना माबासो खेबसेनो ज'सो बिसिना नाया मोजां जादै नोंसोरो नै एबार गथ'फ्रा जाग्रोबाय फिसाफ्रा मा ओंख्रि मोनजाखो दालि ना सबाय मा बेलाय बेदर ओइ गिरिस नों मा जादों हा मा बेदर बेलाय बार गोथावथार ना गोथाव सोर संनायब्रा माबे संदों आच्छा दे बिसोर जाग्रोबाय नै जोङो दाहाय दसे उनाव जाग्रोनोसै दसे उनाव जानोसै जोङो माथो इयाव लालायखो इयाव टेबोलाव दोनब्रा आया नोंना बिदि जायो आया टेबोल थानानै माबायनो फिन्दावसो ओंखाम लाना जायो आल्ट्रा मडेल सैयो आल्ट्रा मडेललै नै आं जाखांबाय बेयाव माबा जादोंना ना जाबाय ओमफ्राय नानि हारा ओमफ्राय नानिथ' हाराथ' थाया नाया सु ओमफ्राय दाउनि हारा ओमफ्राय दायो नै ओंखामा जाहैबाय ना मा ओंखाम दे मोनामदों नै नोंसिना मोनामदों मोनामाखै जोंनाव जोसा मोनामदों ओमफ्राय नैबे सबायजों बे सानदेब जाबाय नै एबार होथारसै माबे मा मोनामसुबाय थाखो जौ दोननाय आं एबार नै सबायजों दाउजों जानायखौसो दिन्थिनोसै दै माबायदि सबायजों दाउजों ओमफ्राय मा जाहैबाय जोसा ओंखामजों जादोब्रा ओरैजाय इसोर गाहायाव जों गोजौआव होननाय आं नायनोसै जानोसै जोसा दाउथु बरिया जोसा दाउथुसोनो होथारसै एबार जोसा दाउथुजों मा होनो बेखौ जोसा दाउथुसो नैखौ फिसा ना माने सबायजों दाउजों होनबाथाय एसे आलदाखा ओमफ्राय आरो माबा ओंखामाबो जाहैबाय जोसा दाउथुनो ओरैबायदि बरिया गोथाव सोरबाफ्रा मा सानो मा कमेन्ट हरबानो जाबाय माने बैसागुनि सानथेनाव जाबाय जोसा दाउथुजों गोथाव नोंना जोसा दाउथुजों ना आरो ओरैबायदि गोथाव सोरबा जाफेरना जाफेराखै बेखौथ' मिथिला जोसा दाउथुजों नै सालथेनि न'आव सालथेबो होथारबाय जोसा दाउथुजों सबायजों दाउजों ओमफ्राय नाजों ना दिनैनि भिडिअखौ आङो बेखौनो दिन्थिबाय नोंथांमोननो जोङो दायो जायै लोङै थांसैलाय न' फारसे ओमफ्राय दायो बबेखै थांनाय जागोनथाय बेखौबो एसे दिन्थिलांसै नोंथांमोननो नङा होमबा नोंथांमोना थांबाय थाबानो जाबाय आंजोंहाय दिनैहाय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनगोन बा माबायदि मोनखो नोंथांमोनासो मिथियो नङा होमबा मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो अके बाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय